खुलुमबाय जोंनि बर' हारिनि गासैबो रायजो राजाफोरखौ जोंनि बे बर' हारिनि बर' रावजों बुंजानाय बा बर' रावजों जोङो माखासे भिडिअ बानायनाय नैबे चेनेल बा बिएम सोदोब चेनेलाव बयखौ बरायनाय थाबाय नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों गोबां खुसिनि दिन जोंनि बर' हारिनि गेजेराव फैनो थांगासिनो दं बेनो जाबाय जोंनि बर'नि राव जोंनि बर'नि रावा अराय सम गेवलांबाय थाथों बुहुमनाङै सोगोम एकदम गोग्गोमै आरो सोगोमसारथों आरो बेबायदिनो मोनथिजाथों जोंनि बर' रावा आरो लोगोसे आं बेखौनो गोबां गोजोननाय जासियो जे जोंनि बर' हारिनि मोनसे गेदेर आफाद बेनो जाबाय अल बड' स्टुडेन्ट इउनियन लोगोसे बर' साहित्य सभा आरो लोगोसे जोंनि माखासे गोबां गुबुन गुबुन आफाद जायफोर बिसोरनि नाजानायावनो जों दिनै माखासे जोंनि सिमाङा बर' हारिनि सिमाङा जाफुंनो थांगासिनो दङ बेनो जाबाय दिनै आं बेखौ बुंनो सानदों मोनसे जोंनि आबसुनि माखासे सोद्रोमाफ्रा बेफोरबायदि जुदि खस्थ'यै खामानि मावामोनब्ला दिनै बे फिथाइया मोननो थांनाय नङामोन मा फिथाइ दा नोंथांमोना साननो हागौ आं मानि सायाव बाथ्रा बुंदों बेनो जाबाय जोंनि बर' हारिनि मोनसे सेपारेट डाइरेक्टर अफ बड' मिडियाम मिथिबायना स' दा बेयो इन'ग्रेसन जानो थांगासिनो दङ 5 सेप्टेम्बर स' नोंथांमोना मिथिगौ 5 सेप्टेम्बरा स्पेशल डे फर टिचार डे माने टिचारफोरनि थाखाय स्पेशल डे नाव दिनैनि गाबोननिफ्राय जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे स्पेशल डे जाना थांसिगोन बेनो जाबाय सेपारेट डाइरेक्टरेट अफ बर' मिडियाम नङा होमबा आरो आदार ट्राइबेल्स बर'निल' नङा गुबुन गुबुन जातिफोरनि थाखायबो गोबां गोजोनथाव खौरां बिनिखायनो गोसो गोरबोजों नोंथांमोनखौ गुरै खावलायहरनाय थायो दि गाबोननि दिनावहाय नोंथांमोना जाहाथे गाजा गोमजायै रंजा जेरै क्रिकेट इन्डियाननि क्रिकेट टीमा जुदि देरहायोब्ला जेरै बम फुटायो मा फुटायो स' नोंथांमोनाबो गाबोननि दिनाव बेबायदिनो रंजा जाहाथे बे मोनसे जोंनि नाजानाय गोदो समनिफ्रायनो नाजानाय जाय सिमां बे नुजाबोगासिनो दङ आरो नुजानो थांगासिनो दङ लोगोसे आरो बे सिमाङाबो बावैनो जाफुंगोन बायदि मोनदों बेनो जाबाय आसामावहाय जोंनि बर' रावा मोनसे एसोसिएट अफिसियेल लेंगुवेज बा आसामनि अफिसियेल लेंगुवेजाव बाहायजानाय मोनसे बे थांखिखौ नाजाबोगासिनो दङ आरो बे थारैनो जोंनि बर' हारिनि गेदेमाफोरनि नाजानायाव बे थारैनो जाफुंगोन आं बेखौ आसा खालामो दा नोंथांमोननि सिगाङावहाय आं बेखौनो बुंनो सानो कि नोंथांमोना जाहाथे गाबोननि समखौ नोंथांमोना जाहाथे गाजा गोमजायै रंजानायाव एसे मुखुब खालाम जाहाथे बयबो आसामनि रायजो राजाफ्रा मोनथिनो मोनथों जों जे बेसेबां खुसि बेखौ मोननानै नङा होमबा आरो बयबो रायजो राजाफोरखौ आं बेखौनो बुंनो सानो सिगाङाव जेरै दिवालीफ्रावनो जा आरो बिनि गेजेरावहाय सोरबा गेम गेलेनाय बिराद गिदिर गिदिर जोंनि भारत हादरनि प्लेयारफोरा बा क्रिकेट टीमानो जा फुटबल टीमानो जा जेखिनि टीम जुदि देरहायोब्ला जेरै बम फुटायो नङा होमबा स' बेबायदिनो थिग जोंनि बे सेपारेट डाइरेक्टरेट अफ बड' मिडियाम बै बे मोननायनि थाखाय स्पेसियेल नोंथांमोना गाबोन फोरोंगिरि साननि समाव बे फोरोंगिरि सानजों लोगोसे बे समावहाय रंजानायखौ लाफायो आरो आं बेखौनो नोंथांमोननि सायाव फोरमायनो सानो गाबोननि दिनावहाय जे इन'ग्रेसन जागोन बे गुवाहाटीयाव जागोन आरो लोगोसे बेवहाय चिफ गेस्टखौ लेंहरनाय जादों बेनो जाबाय जोंहा श्रीयुत सर्बानन्द सन'वाल सीएम अफ आसाम लोगोसे एजुकेशन एन्ड फाइनेन्स मिनिस्टार जा मिस्टार हिमन्त बिश्व शर्मा लोगोसे बेवहाय जोंहा WPT आरो BC माने बेकवार्ड आरो लोगोसे टुरिज्मनि मिनिस्टार जोंहा चन्दन ब्रह्म आरो लोगोसे बेजों गोबां माखासे सुबुंफोर इनभाइट खालामजादों स' बेवहाय गाबोन 5 सेप्टेम्बर इट इज अ स्पेशल डे फर us so we have to celebrate tomorrow guys गाबोन जों सेलिब्रेट खालामनांगौ रंजानांगौ स' गाइस नोंथांमोना मा मा कमेन्ट होदों आं नायनि अके गासिबो मानसिफोरा मोनथिखाबायानो जानांगौ आदा गोजोन मोनाबिलि जै बर' हारिनि जै गोजोन मोनाबिलि जै बर' हारिनि जै ओके ब्र गुड नाइट अर्गेन बारो ओके गुड नाइट स' नोंथांमोना गाबोननि दिनावहाय बे जोंनि बर' हारिनि स्पेशल डेखौ रंजानो दाबाव आरो लोगोसे फोरोंगिरिफोरखौ आरो बे फोरोंगिरि सानावहाय खुलुमनो दाबाव मान होनो दाबाव आं बे बाथ्राखौ बुंनो सानो जों फोरोंगिरिखौ जेरै मान होयो थिग बेबायदिनो जोङो गावनि पेरेन्ट्सफोरखौबो मान होनांगौ आरो लोगोसे अब्लासो जोंनि जौगानाया जाफुंसारगोन जय बर' हारिनि जय थेंक इउ सो माच गाइस आं बेखौनो नोंथांमोननिसिम मोनसे फोसावनाय
स्पेशल डे हिसाबै आं नोंथांनि सिगाङाव बेखौनो बुंनो सानदोंमोन कि गाबोननि दिना जोंनि बर' हारिनि स्पेशल डे लोगोफोर स' बिनि थाखायनो आं लाइभ फैदों बेखौनो स्पेशल नोंथांमोननो नटिफिकेसन होनो होननानै आं बेखौ बुंनाय जाबाय लोगोसे आं बेखौनो बुंनो सानो कि माखासे फिक्सार बा मोनसे लिरनानै होनाय माखासे बेखौ बारा एसेबां फराया स' बिनि थाखायनो स्पेशल भिडिअ ओरैनोथ' बयबो मिन्थिखाबायानो गाबोननि दिना बर' हारिनि थाखाय बिराद स्पेशल डे होननानै आसा खालामो जोंनि बर' हारिनि रावा आसाम स्टेटआव बा भारत हादराव मोनसे अफिसियेल लेंगुवेज महरै गोसारना थादों बेखौ जों खालामनांगोन रायजोफोर जों जेसेबांखिनि होख्राव होख्राव बुंबाय थागोन अब्लानो जों जेसेबांखिनि होख्राव होख्राव बुंबाय थागोन अब्लानो जोंनि बर' रावा गोसारगोन आरो लोगोसे गुबुन गुबुन हारिफ्रा बेखौ मोनथिगोन आरो गोग्गोम होननानै बेखौ मान होगोन थेंक इउ सो माच गाइस जों जुदि गावनि रावखौ गावनि माने सोदोबखौ बा गावनि भाषाफोरखौ बा गावनि लेंगुवेजफोरखौ जुदि जोङो रेसपेक्ट बा मान सनमान होआब्ला गुबुनाथ' माबोरै होनो नङा होमबा स' बिनिखायनो बी रेसपेक्ट टू योर लैंग्वेज योर मदर टंग लैंग्वेज गावनि बिमा रावखौ जेब्लाबो मान सनमान होनो नाजा जय बर' हारिनि जय थैंक यू सो मच गाइस